दिनैनि हाबाफारिनि सायाव मा बुङो? थांनाय नैबे बोहैथि दाननि 18 सेप्तेम्बर अक्ट'खालि क'क्राझार पुलिस थानानि सिङाव जानाय जिथुनाखि जनक ब्रह्म आरो जनक मोसाहारि जोंसार ब्रह्मनि जि फेक इनकाउन्टार आसाम पुलिसनि बे फेक इनकाउन्टाराव सानै बर' सुबुङा जिउ गोमादोंमोन, जेराव दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोनाव सासे गोरलै गथ'बो दंमोन, हाबा जुलि जाखानाय। बेखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोंबो नैबे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो बिथां जनक मोसाहारि आरो जोंसार ब्रह्मनि जिउमाया आत्माया सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो, बेखौ माबानानै बिथा खालामनानै जों दिनै नैबे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ लादों। लोगोसे जों बेखौबो इसोरनाव आर'ज खालामदों जे बिथांमोनखौ फेक इनकाउन्टार खालामनायनि सायाव जाय बिथांमोना बेफोरबायदि इनाय हाबाखौ मावदों, बिथांमोनखौ जाहाथे इसोराबो साजा होयो। आरो जों बेखौबो इसोरनाव आर'ज गाबदों जे जोङो बिथांमोननि फेक इनकाउन्टार खालामनायनि जास्टिसखौ जोङो थाबैनो मोनफुंनो हायो। आरो जाय नैबे फेक इनकाउन्टार खालामनायाव लोब्बा दं बा पलिसि मेकार फेक इनकाउन्टारनि बे फेक इनकाउन्टार खालामग्राफोरखौ जोबथेसालियाव जोङो अरायसम दोननो हायो। बे जास्टिसखौ मोननो थाखाय जोङो दिनै इसोरनाव आर'ज गाबनायजों लोगोसे आरो जोंसार आरो जनकनि सोरगोआ आत्माया सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनो, बेखौ जोङो लोब्बा लाखिनानै जों दिनै नैबे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों। आरो बेबायदि जोंनाव खोमसि जिहेथु सन्देह खालामनानै गोदोनिफ्रायनो बेबायदि जिहेथु जोङो इनकाउन्टार खालामजादों, इनाय खालामबोजादों। दिनै जोंनि बर' हारिया बेबायदि खालामजाबाय थायोबा जों माबायदियै सोलियोबा जों बेनिफ्राय बासिनो हागोन? दा जोङो दिनै दुलाराय बर' माहारियानो जोंनि मोन्थायखौ मोननो थाखाय जोङो गोदोनिफ्रायनो जोङो मुभमेन्ट खालामबोदों। जेरै जोंनो थानो थाखाय जोङो हा सुबिदा जोंहा गैयामोन, बा जोंनि सोलोंथाइनि थाखाय जों दिनैसिमबो मोनसेबो मोजां बेबस्था गैया। जोंनि मोन्थाय, जोंनि जास्टिस जे हिसाबै जोङो आसामाव जोङो थागिबि हिसाबै जों जिथुनाखि जिबायदि जास्टिसखौ जों मोननांगौमोन, बेबायदि जास्टिसखौ जों गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय जायाखै। दा बै जास्टिसफोरखौ मोननो थाखाय जोङो दिनैसिमबो 50 बोसोरसिमहालागै जों दिनै मुभमेन्ट खालामबोगासिनो दङ, मा होनो बेखौ सोमावसारबोगासिनो दं। बै सोमावसारनायखौ दुरबल खालामनो थाखाय बिसोर दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो इन्डियान गभर्नमेन्ट बिसोरो जोंनि सोमावसारनायखौ दुरबल खालामनो थाखाय दिनै माखासे बिदिनो गोबां जोंनि माबाफोरखौ फेक इनकाउन्टार खालामबाय। दिनैसिम जोंहा दिनै 5,000 बर' सुबुङा बिसोरो जोंनि सोमावसारनायखौ दुरबल खालामनो थाखाय दिनै माखासे बिदिनो गोबां जोंनि माबाफोरखौ फेक इनकाउन्टार खालामबाय। दिनैसिम जोंहा दिनै 5,000 बर' सुबुङा, बर' लाइमोन आइजोफोरा दिनै जिउ बावनांबाय। अब्लासिमबो दिनैसिमबो जोंनि मोन्थायखौ जों मोनफुंजोबनो हायाखै। दा दिनै बेखौनो बुंदों, गोदोबो बिदिनो जोंखौ गेजेर गेजेर आसाम गभर्नमेन्टनि पलिसिजों जोंखौ दुरबल खालामनो थाखाय फेक इनकाउन्टार खालामबोबाय थादों। दा नैबे फेक इनकाउन्टार खालामनायखौ जों दिनै मोजाङै जोङो जास्टिस मोननो थाखाय जों दिनै सोमावसारदों। आरो नुनो मोनदों बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादफोराबो बे फेक इनकाउन्टारखौ, बर'फोरनि सायाव बानायनाय बे फेक इनकाउन्टारखौ फोजोबस्रांनो थाखाय दिनै जोङो गासिबो बिदि होसोख्रावनायखौ जों नुनो मोनदों। दा बे समाव जोङो जोंनि जिथुनाखि बर' माहारिनि रायजो राजाफोर, दिनै जोङो नैफोरबायदि फिथाइखौ जों मोनबाय थायोब्ला जों दिनै ओलैस्र' जानानै थाहैगोन। स' बेखौ जोङो बिनिफ्राय बारग'नोबा जों दिनै माखासे गुबुन गुबुन जोनोम जाबाय थानाय, मा होनो बेखौ, आर्मस लाग्रा बर'फोरनि गोदान आफाद जोनोम जाबाय थादों। दा बर'फोरनि ULFB जोनोम जादों होननानै ULFBनि जोनोम लोब्बा दं होननानै बिसोरखौ दिनै दाय फान्दायनानै गावथारनाय जादों। स' बेफोरखौ जोङो हाथियार्स गैयै, जुदि आर्मस गैयै जोङो समाज दायोब्ला, जोंनि मोननांगौ हाथियार गैयै समाज जों लुबैयोब्ला, समाज जों सोरजिनो हायोब्ला, जोङो जोंनि मोन्थायखौ जोङो खोलोमजों जों नांनानै लाबोनो हायो। दिनै जोङो आसाम गभर्नमेन्टआ दिनै पलिटिक्स खालामनो मोजां मोनदों। दिनै फारसेथिंजाय हाथियार गैयै समाज नागिरदों, फारसेथिंजाय हाथियार लानानै थांदों। दा बेखौनो दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो इन्डियान गभर्नमेन्टनि माखासे पलिसि मेकारफ्रा दिनै बिदिनो गावथारनो जोंनि लाइमोनफोरखौ सोलो मोन्दों। स' आं खावलायनो नागिरदों, दिनै जोङो नुबोदों, जोङो गोबां नुबोबाय, जोङो दिनै बर' लाइमोनफोरनि जिउ अना-खाना जों बुथारजानाय। दिनै जों हाथियार लानानै जों दिनैसिमबो मोनसेबो साक्सेस जानाय जोङो हिस्ट'रिबो मोनाखै आं। दिनै हिस्ट'रि गैया।
हिस्ट'रि आं नुवाखै दिनैसिमबो हाथियार लानानै दिनै नों हिटलारनि खाहानिखौ जों मिथिगौ हिटलाराबो दिनै हाथियार लानानै गोगोम सोमावसारदोंमोन नाथाय हिटलाराबो दिनै फेइलार जालांदों स' बेफोरखौ जोङो एगजामपोल खालामनानै कम्पेयार खालामनानै जों नायो दा ओंखायनो आं खावलायो दिनैनि दिनाव जोङो आलारि बाथि फोजोंनानै जोंनि आत्माखौ गोथार खालामनानै जों खावलायदों लाइमोनफ्रा जाहाथे बर'फोरनि लाइमोनफ्रा फिन जोङो दिनै हाग्रा बंग्रा अना खाना दाउ अमाफोर बायदि गावथार जानाय बेफोरबायदि लामायाव दा थांथों जोङो सोलोंथाइखौ लाग्रोनानै राजखान्थिखौ जोङो गोग्गोम खालामनानै राजखान्थियाव जों नांनानै सोलोंथाइ फारसे जों गासिबो बिथिङाव जों साखाफारा जानानै जोङो जोंनि मोन्थायखौ जोङो डेम'क्रेटिक भाबै जोङो डिमान्ड खालामनानै मोनो नामा बेखौ आं खावलायो आरो आं बेखौ सोलोंथाइ फारसे जों गासिबो बिथिङाव जों साखाफारा जानानै जोङो जोंनि मोन्थायखौ जोङो डेम'क्रेटिक भाबै जोङो डिमान्ड खालामनानै मोनो नामा बेखौ आं खावलायो आरो आं बेखौबो खावलायबावगोन दिनैनि समाव जाहाथे जोङो फिन सोरबा आर्मस स्ट्रागल खालामग्रा जोनोम जायोबा बिनो जों बे फिथाइखौ मोनफिनगोन ओंखायनो आं खावलायगोन जाहाथे जोङो बेफोरबायदि हाबायाव जोङो फिन थांफिनलाया जोंनो गोग्गो समाज नांगौ गोरों समाज नांगौ फारफ्रोमबो बिथिङाव जोङो स्किल जानांगोन अब्लासो जोङो बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा बर' माहारि जोङो दानो हागोन जों फारफ्रोमबो बिथिङाव स्किल गैयाबा जों दिनै गासिबावबो आद्रा खिद्रा जायोबा जोंनि मेलेमा सौहाया दा ओंखायनो जोङो बेफोरबायदि खामानिखौ बहुद माखासे मानसिफ्रा बुजिया हसिया थांनानै दिनै नैफोरबायदि जादों बिनि रिएक्सनाव जों मा मोनदों रिजाल्टआव जों दिनै फेक इनकाउन्टार मोनदों दिनै बेल' नङा गोबाङानो नों 5,000 मुभमेन्टआव थैदों जों दिनै 5,000नि गेजेरावबो बांसिनानो फेक इनकाउन्टार गोजा दा बेखौ आं खावलायदों बेखिनियावनो आङो जोंनि बे दिनैनि बे आलारि बाथि सावनायनि जिथुनाखि हाबाफारि लादोंमोन आरो जों बेखौनो फोरमायनो नंदों बेखिनिखौनो आङो बुंनानै फोजोबनाय जाबाय